चेनेलबो बिराद दोङो बियो सोर बेखौ गायसननाय जन नक्स होनलाय 1560 सनाव दिहुनदोंमोन बे बेक्तिया ओंखारनानै हारसिंनो गायसनदों गावगायनि गिर्जा बेखौनो होनो प्रेसबिटेरियान जुदि नोङो बाप्टिस्ट गिर्जानि नायदो मबे सनाव ओंखारनाय जोंनिफ्राय दासो बाप्टिस्ट दै जोंनिथिं बाप्टिस्ट ओरै दोङो दा न' जेबो नङा बिसोर गासिबो मोजांसो खिन्थु मिथिना ला मा सनाव जोंनिफ्राय ओंखारनाय बिसोरनि गिर्जाया आगोलाव बेबायदिमोन जोंनि केथलिकनि गिर्जानि बायदि खिन्थु बिसोरो क्रुसाव जिसुखौ दिना क्रुसल' आरो जिसुनि मोदोम गैया क्रुसाव ओइलाय बेबायदि जोंनि अल्टार बायदि नंगौना नङा खालि मिसा बलिदान होरिखौल' बिसोरो नागारजोब्बाय बियो मा सनाव ओंखारदों नायदो सोर मानसिया स्टार्ट खालामनाय बेखौ गोसोआव ला 1609 ना 1609 जन स्मिथ होनलाय जन स्मिथआ जोंनि बाप्टिस्टनि बिदा फंबायफोरनि बाप्टिस्ट गिर्जाखौ गायसनदों बियो जोंनिफ्राय ओंखारनानै आरो जुदि नोङो मेथडिस्ट बे मेथडिस्टआ इन्डियायाव गैया माय फरेन कान्ट्रियाव दोङो जुदि नोङो मेथडिस्ट गिर्जानि मानसिबा नायदो मबे सनाव ओंखारनाय जोंनिफ्राय बिसोरनि सिम्बोला बेबायदि दै क्रुस ओमफ्राय गोथार जिउ बिसोरनिया मबा ओंखारनाय बुंलाय 1739 बेयाव सानै मानसि सासेल' नङा जन ओमफ्राय चार्ल्स सानैदों बिसोरो आरो जोंनि केथलिकनिफ्राय डाइरेक्ट ओंखाराखै मेथडिस्टआ प्रथमाव आंग्लिकान ओंखारदोंमोन ना एंग्लिकाननिफ्राय बायनासो ओंखारनाय बिसोर सानैया फिसा जालांबाय ने बाच्चा ना नंगौना नङा बुरजा जालांबाय थादों मानसि गायसननाय आंग्लिकाना फार्स्टनिफ्राय ओंखारबाय आरो आंग्लिकाननिफ्राय बे मेथडिस्टआ ओंखारदों सानै जुदि नोङो एपिस्कपालियान जुदि नोङो एपिस्कपालियानाबो फरेन कान्ट्रियाव बुहुत दोङो जोंनि इन्डियायाव खम बिसोरो मा सनाव ओंखारनायमोन बुंलाय 1789 साम सिबारि होननाय सासे बेक्तिया स्टार्ट खालामनाय ओंखारनानै हारसिंनो बिसोरबो बेबायदि जोंनि बायदि हान्थु खरायनानै प्रार्थना खालामो खिन्थु क्रुसनि हांखो दाना बिसोरो एपिस्कपालियान चार्च एंग्लिकान चार्च खिन्थु बिसोरो बै आंग्लिकान गिर्जानिफ्राय बिसोरो बिसोरनि माबा नियम नितिखौबो बिसोरो फल' खालामो दानस्लिंलांबाय थाबाय उनाव गोमाहैजोबगोन आरो ओमफ्राय बिसोरहाबो पास्टार दोङो जोंनि फादारफोर बायदि गोरनाव माबा लानानै आरज गाबो एखेयानो मर्मन चार्च जुदि नोङो मर्मन चार्च होनो मर्मन चार्च बेबो जोंनि इन्डियायाव खम माहाबाल'सो दोङो नर्थ इस्टआवथ' गैस्राया बिसोरो बेबायदि बिसोरखौ बिराद स्टान्डार्ड नुगोन बिसोरनि गिर्जाया सोरदों स्टार्ट खालामजानाय जसेफ स्मिथ बे 1830 सनाव जोंनिफ्राय ओंखारनानै जसेफ स्मिथ होननाया बे मर्मन चार्चखौ स्टार्ट खालामदों जों बेलेग जायगायाव थांबा जोङो बुजिनायानो नङा मा गिर्जा जिसुआसो खस्थ' थोबाय थादों बे मानसिया स्टार्ट खालामनाय खिन्थु बियो उल्था फोरोंदों मानसिफोरखौ मानानै फोरोंदों बियो इसोरा मा होनो मानसि बायदि थानायमोन बेलेग जायगायाव माने ना आरो गावखौनो इसोर बायदि बनायदों माने प्लानेट जोङो ना एलियन हरि प्लानेट ओइ काहना प्यार हे गोजौनिफ्राय मोनसे फैयोना होननाया बेलेग कान्ट्रिनिफ्राय फैनाय बेबायदि सासे मानसिमोन थाग्रा रबट बायदि ना बेफोरबायदि बेलेग प्लानेटनिफ्राय उनाव हारसिंनो इसोर बनायदों होननानै बियो उल्था फोरोंदों मानसिफोरखौ ओमफ्राय गावगायनि बे स्टार्ट खालामदों गोदान गिर्जा गावगायनो गायसनदों ओमफ्राय आरो बियो मा फोरोंबावदों that man can become इ मानसियाबो इसोर जानो हायो जिकुनु हादरान मानसियाबो नानै बियो इसोरनि गोदोर जानानै बेखौ बुंदों आरो
खामानि पाप मावदों आरो बियो सानै साथाम हिनजावबो हाबा जानो हागोन होननानै बियो रुल बनायना होदों ओमफ्राय सानै साथाम हिनजावखौबो हाबा खालामनो हागोन होननानै Church of Christ होननाया डिमापुराव दङ बिराद गिदिर गिर्जा माहाजोनफोरनि थाखायल' बियो सोरजों स्टार्ट खालामजानाय वारेन स्टन एन्ड एलेक्जेन्डार केम्बेल बिसोरो सानैजों बिसोरो स्टार्ट खालामदों 1836 आव बुजिदोंना ना मोजां मोनाखै मोनदों Church Christ डिमापुराव बिराद गिदिर दङ बे गिर्जाया Church of Christ माने ख्राइस्टनि गिर्जा होननानै होननाय ना ओमफ्राय बे मोनसे थांबाय बेलेग बियो जोंनिथिं नुवा बेफोरखौ जोंनिथिंनिया बे 7 day एडवेन्टिस्ट एखेबारे अरुणाचल मणिपुर नागालेण्डआव बिराद दङ बियो 7 day एडवेन्टिस्ट माने सोर स्टार्ट खालामदों बेखौ नायदो जोंनिफ्राय ओंखारनानै बिसोरो सुनिबारखौ देवबारनानै मानियो नामाथाय यस नंगौ दा बिसोरनि सिम्बला बेबायदि गिर्जाफ्राव नोंसोर बेखौ नुगोन ओमफ्राय बिनि फाउन्डारा जाया बेखौ जोंनिफ्राय ओंखारनानै स्टार्ट खालामनाया सासे हिनजावसो LNG White in 1844 बिनि फट'गा बेयाव दङ सासे हिनजावा सासे हिनजावा ओंखारनानै 7 days एडवेन्टिस्टखौ स्टार्ट खालामदों आरो बियो बिराद गाज्रि राव बुंबाय बिशपनि बिखय बिशपआ इसोरनि एगेन्स्ट बुङो होरियो होननानै पपनि बिखय बियो बिरोधि बुंनासो ओंखारदों बियो लाटिननि वर्ड्स 666 नम्बर हाबो गाज्रि मिनिं दोङो Saturday बिसोरो Saturdayखौ instead of Sunday माने Saturdayखौसो देवबार मानियो ओमफ्राय जुदि नोङो जेह'भास विटनेस बेबो नागालेण्डआव दङ जेह'भा ना बे गिर्जानिबा नायदो मबे सनाव बिसोरो ओंखारनाय सोर मानसिया गायसनदों बिसोरनि गिर्जा न'आ बेबायदि बियो चार्ल्स डेज रुसेल 1874 आव बियो स्टार्ट खालामदों ओंखारनानै 1874 जोंनिफ्राय ओंखारनानै स्टार्ट खालामदों बिसोरनि सिम्बला बेबायदि बिसोरो बुहुत खोथाखौनो मानियाखै बिसोरो मा होनदों बे गाब्रिएला दि सैतानखौ लुसिफारखौ नरकआव दिनहरदोंमोन ना बिसोरो मा होनो गाब्रिएल दुदाबो इसोरसो होननानै रं टिचिं फोरोंदों ओमफ्राय किन्तु जोङो जेथिया हिब्रुखौ फरायगोन जों मोनगोन बियो इसोरनि दुखसो इसोर नङा होननानै बाइबेलावनो लिरनाय दङ ओमफ्राय बिसोरो मा होनो बाइबेलखौ गोथार बाइबेलखौ ट्रान्सलेट खालामनानै उल्था पुल्था खालामना होजोबदों नंगौखौ नङि बेबायदि ट्रान्सलेसन खालामनायावहा जुदि नोङो पेन्टेकस्टालआ गोबारै दोंसोयो माबावहा अरुणाचल मणिपुर नागालेण्ड पेन्टेकस्टाल बेखौ सोर स्टार्ट खालामनाय चार्ल्स एफ फारखाम 1901 एराय बिसोरबो बेबायदि बिराद प्रार्थना खालामो गोथार जिउनि बोलो मोननो थाखाय गासिबो सहाय खालामो सासेनि थाखाय प्रार्थना खालामनो आखाइ गोजौ होनानै बिसोरखौ पेन्टेकस्टाल होनो नोंसोरो टिभियावहा डिफरेन्ट चेनेलाव नुगोन बहुत बेबायदि डिफरेन्ट चेनेल प्रार्थना खालामनाय बेलेग जायगायावबो दङ पेन्टेकस्टाल नर्थ इस्टआवल' नङा हालेलुया बेबायदि ज' एसेम्ब्लि बेबायदि ज' फैनानै बिसोरो खोनासङो इसोरनि बाइखौ ओमफ्राय बे चार्च अफ एसेम्ब्लि होननाया जोंनि थाथेबाय आंलाय माबा जादों सानदोंमोन गिलायलायबायमोन बे चार्च अफ एसेम्ब्लि होननाया ना जोंनिफ्राय डाइरेक्ट ओंखाराखै बिसोर मानिफ्राय ओंखारनाय प्रटेस्टान्टनिफ्राय ओंखारदों आरो फिसानिफ्राय ना आं बुंदोंमोन ना प्रटेस्टान्टनिफ्राय ओंखारनानै जुदि नोङो केथलिक गिर्जानि
सासे सुबुंबा मोथिदो सोर स्टार्ट खालामदों नोंनि गिर्जाया 33 AD जिसु मा होनदोंमोन आं दै बुंदोंमोन ना जितिया जिसुआ पितरखौ होनदोंमोन आं नोंखौ पितर लिंगोन पितर माने रक माने अन्थाइ बेयाव आं गिर्जा बे समाव जिसुआ 33 बोसोरल'मोन बे समावनो गायसनजादों हालेलुया जिसु हालेलुया the bride of Christ माने सोर गिर्जाया ब्राइड माने मा दरा ना खैना दरा ना खैना दरा दरा माने खोनो दा बियो जिसुनि दरा बे गिर्जाया कैथलिक चर्चआ and she has a faithful to her husbands in teaching 2000 नि सिगाङाव निफ्रायनो बियो हयथ' आरो बे थागोन आरो बे गोमाया अरायसम faithful माने बिस्सास she is the pillar and foundation of the truth बेखौ तिमथियाव नोंसोर फराय 1 तिमथि 3:15 पदाव फराय बाइबेलावनो लिरनाय दोङो बेनो नंगौ फाउन्डेशन माने गायसनजानाय हयथ' पिलार माने खुन्था रावबो बेखौ बोख्लायनो हाया जिसु हालेलुया हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ Jesus is calling to all to be a part of true church गासिबो जिसुआ नोंखौ लिंहरदों नंगौ गायसन जानायाव ज' जानो थाखाय आरो बे दुनियानि लासाव ज' जाजोबगोन गासिबो बेनो जिसुनि सेलाफ्रा खैजोनमोन जिसुनि सेलाफ्रा 12 जन पितरानो प्रथम पपमोन बिनि उनाव बहुत बिसोरनि गेजेरनिफ्राय सेन्ट थमासआ 1852 आव इन्डियायाव भारतआव फैदों आरो बिनि बे जिसुनि सासे सेला जाय भारतआव फैदों बिनिफ्राय जोङो बिश्वासखौ मोनदों ओंखायनो केरालाथिं फैदोंथ' बिथिं केरालानियाव जों बहुत फादार सिस्टार जों नुग्रोयो प्रथम ब्राह्मिनफोरखौ सान्त थमासआ फैनानैहा मुजिदा माबायदि जाजेननाय खोनाबाय काहानिखौ ओइ ब्राह्मणफ्रा दैयावहा ओरै दै साबस्रिबाय थादोंमोन प्रार्थना खालामबाय थादोंमोन बिसोर आगोलाव जिसुनि सेलाफ्राथ' थाबायै बेलेग जायगा सहैयो हालेलुया ओमफ्राय जितिया बे सागरनि सेर फैबाय थानायाव बियो गोथार पितरा नुहुरदों बिसोरो आरज गाबदों दैखौ ओरै सारदों खिन्थु दैया गोजौआवबो थाङा ओमफ्राय बे बुंबाय चेलेन्ज लाफायदों बै गुरुफोरदों ना ब्राह्मणनि गुरुफोरदों जुदि नोंसोरनि इसोरा हसा इसोरमोनबा बे दै गारनायाव सानस्रिनायाव बे दैया सोरगोआव थांनांगौमोन जोंनि इसोरा नंगौ इसोर होननानै जे मोजाङै गोथार पितरा थमासआ आरज गाबनानै जिसुखौ हामबायनो थाखाय दैखौ गोजौआव सानस्रिबाय दैया सोरगोआव थांजोबबाय हालेलुया बिनिफ्रायसो जिसुखौ मिथिनो हमजोबदों जिसुआ नोंसोरखौ अरायसम गोथार इउखारिस्टआव नेगासिनो दङ रुटिनि रुप लानानै जों बहुत सन्मान होनो रोङा रुटिखौ जिसुआव बेयाव दाखालि खोन्थादोंमोन ना दिनै फादाराबो बुंदोंना गोथार मेथाइ खननायनि उनाव बेयाव दायो जिसुआ बियो रुपखौ लाफायगोन बे फादारनि रावजों बुंगोन खिन्थु बे जिसु गोथार चेन्ज जायो बे रुटिया आंबो बिश्वास खालामामोन खिन्थु दायो बिश्वास खालामो founded upon the firm rock of Peter एलाय आं बुंनाया माथिउनि 16 आयदायाव फरायबा जों मोनगोन बिसोर जोंनि प्रथम पपनि नामा मा नाम गोथार पितर होनलाय इंलिसावबो बुं पिटार ओमफ्राय हिन्दीयाव होनगोन पात्रास बेलेग भागाव बेलेग उच्चारण बेलाय बियो मोनसे साबि सिम्बल ना रावबो बुंनो हाया
जे बे गिर्जाखौ सोर स्टार्ट खालामनाय मानसि नङा खिन्थु जिसु ख्रिस्ट'ल'सो बेयाव सोर थायो बेखौ होनो सेन्ट पिटार बेसिलिका होनलाय गोथार पिटरनि बे गोथार पिटर आरो पाउलुस जायखौ खर' दानस'दोंमोन बिसोरनि मुर्तिया बेयावनो दोङो आरो पाउलुसनि खर'खौ दानस'नानै बिनि खर'आ मोनथाम जायगायाव ओरै गोलैदोंमोन दानस'खांनायनि उनाव बे मोनथाम जायगायाव दायो दैमु ओंखारना दोङो राना बे दैमुआ हालेलुया बे बेसिलिका रमावहा मोनसेथिं पिटरनि मुर्ति मोनसेथिं पाउलुसनि सान पाउलुसनो मिया खृष्टानफोरखौ बिरोधि खालामनाया फुथारनाया उनाव सल ओमफ्राय पल जादों पाउलुस बेयावहा सोर थायो गोथार जोंनि सान पप फ्रान्सिस आरो नै बेयाव मा बुंदों बे गिर्जानि बिमाया सोर बियो आइ मारिनायाव अरायसम आरज गाब अब्लासो बे गिर्जाया गोमानाय नङा हालेलुया आं बुंदोंमोन ना बबे गिर्जायाव बिमा दोङो बे गिर्जायाल' लास्टिं जागोन बेलेगा जाया दानिया बुहुदानो आदर खालामनो हमबाय दै आइ मारियाखौ बेलेग डिनोमिनेसनफ्राबो रजारिबो खालामोसै दानिया बिसोर बुहुद बाख्नायो दानिया गाज्रि होननाङा आगोलाव जोंबो बुजियामोन जाहा बाबायानो बुङोमोन बाप्टिस्टनि पास्टर थांनानै बुङोमोन प्रसाद खालामोमोन केथलिकफ्रा मारियामखौ फुजियो होरियो बुङोमोन खिन्थु दानिया बिसोर बिदि बुंला बुहुदानो रजारिनि पावार बिनायखौ मोन्दों जोंनिख्रुइ बिसासो दोंसिनो नागालेण्ड मणिपुराव गासै गारियाव रजारि लाखियो रजारि दोनो रावबो एक्सिडेन्ट जाया प्रटेक्शन मोनो बिना होयो मानोना बेहाल' पाप गैया जोंफोरनि बिनाया मावोबा सहैस'आ जों गोथार सासे आइजोजों बिफाब्लाबा जोंनि आर'जआ खोनासंजायो हालेलुया जुदि बिमा न'खरावबो जुदि बिमा गैया इंलिसाव मोनसे प्रभाब दङ a house without mother is incomplete मोनसे फेमिलि बिमा गैया बे आधा पाक्का होनदों हालेलुया जिसु हालेलुया आरो जाय आइजोआ न'खर मोजां खालामनो नागिरो अरायसम आइ मारियानाव आरज गाब नों मोजां बिमा जानो हायो आदर होजानाय बिमा आइ मारिया जेराव नुजादों दर्शन नुजादोंबाबो होनाखै आंखौ फुजि बे जिसुनिथिंसो जोंखौ लाङो लुदावहा नुजादों फातिमायाव नुजादों बे बुङाखै आं इसोर जिसुआ आंनि